साइक्लोन क्लाब्स काम लाइब्रेरी चिरां जिल्ला सापागुरिनि बिनि दैदेनगिरिफ्रा दिनै UN ब्रह्म चिल्ड्रेन पार्क बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बेखौ फालिदों सानसेनि हाबाफारि लानानै। बिनि थांखियानो जादों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि दायित्वखौ लादोंमोन बे समाव बिथाङा दुलाराय बर' माहारिखौ खौसेथि लाबोनानै बर' हारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा हारि हिसाबै प्रतिष्ठा खालायनायनि उद्देश्यजों आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन। बे प्रतिष्ठा खालायनो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन जोङो गिबियावनो खौसे जानांगोन। खौसेथिनि गोहोजोंसो जोंनि जिथु उद्देश्य बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै प्रतिष्ठित खालायनाय आरो बेखौ खालायनांगौब्लानो आसामाव थानानै जोङो हानाय नङा। बिनिखायनो बर' हारिहा मोनसे आलादा रायजो नांगोन आरो बे रायजोआनो जागोन बड'लेण्ड। बे बड'लेण्डखौ मोननोब्ला जोङो दुलाराय बर'फ्रा बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगोन आरो खौसेथिनि बोलोजों जोङो आन्दलननि गेजेरजोंनो अहिंसा नीतिनि आन्दलनजोंनो जोङो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे गेरेमसा हारि हिसाबै जोङो बुहुमनि बिखायाव प्रतिष्ठित खालायनोब्ला गासैबो बिथिंजों जोङो साखा फारा जानानै गोख्रों जानांगोन। जेरै जाय हालुवा बियो खोब गोख्रों जानानै खेथि बाथि खालायनांगोन आरो जाय बेफारि बेफोरो गोसो होनानै मोजाङै बेफार बानिज्य खालामनानै रां रुफा खामायनानै न'खरखौ मोजाङै सलायनांगोन। जायफोर साख्रि मावनो सानदों बिसोरो मोजाङै फरायनानै मोजां शिक्षा ग्रहण खालामनानै सासे रोंगौथि गोनां सुबुं जानानै साख्रि बाख्रि मावनानै आरो एबा बर' माहारिनि समाजखौ दैदेननो थाखाय समाज सिबियारि जानानै मोजाङैनो उद्देश्य लक्ष्यखौ लानानै बर'नि थाखाय खामानि मावनो बे मुल मन्त्रखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' समाजनि गेजेराव बर' सुबुंफोरखौ खावलायदोंमोन। आरो बिथांनिनो जि मुल मन्त्र थां आरो थांनानै था बे मुल मन्त्रखौ लानानै बिथाङा बर' समाजखौ खौसेथि लाबोनानै रावबो फाराग गैयालाबानो ज' ज'यै बिथांनि दैदेननायाव बर'फ्रा आन्दलन खालायनानै दिनैसिम 1993 सनाव BSc सुक्ति खालायनानै अट'नमास काउन्सिल मोनदोंमोन। बिनि उनाव आरो बिथांनिनो जिथु उद्देश्य लक्ष्य बेखौ जाफुंसार होनो थाखाय BLT जोनोम जानानै एबसुनि सहजगाव आन्दलन खालामनानै 2003 सनाव भारतनि संबिधानखौ संशोधन खालामनानै 6 अनुच्छेदनि आधाराव BTC मोनदों बड'लेण्ड टेरिटरियेल अट'नमास काउन्सिल। आरो बिनि उनाव एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनाखि सिमां बेखौ जाफुंसार होनो अर्थात सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंसार होथारनांगोन होननानै गिरु बारु आन्दलन खालामनानै थांनाय 2020 सनाव आरो भारत सरकार आसाम सरकार आरो एबसु आरो NDPफोर गासैबो ज' जानानै मोनसे सान्थि सुक्ति खालामनानै BTC मोननो हादों। दा जोङो दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों बर' समाजाव बेखौनो मेसेज होनो सानदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु उद्देश्य लक्ष्य बिथाङा जिथु सिमां दंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड दानानै बर' माहारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा हारि हिसाबै प्रतिष्ठा खालायनाय। दा बिनिखायनो बिथांनि सिमांखौ जाफुंसार होनांगौब्ला जों बर' माहारिनि गासैबो सुबुंफ्रा खौसेयैनो थानानै आरो खामानि मावलांनांगोन। बेखौनो जोङो मेसेज होनो थाखाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारि लानानै बे सापागुरि ओनसोलनि स्कुलफोरनि छात्र छात्री फोरोंगिरिफोर आरो सापागुरि समाजनि विभिन्न गामिनि दैदेनगिरि समाज सिबियारि बयखौबो लानानै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।